हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो लोगोफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय अफिसियेल नटिफिकेशन सफैदों एग्जाम फर्म फिलआप खालामनायनि आरो बे जाहैबाय फार्स्ट सेमिस्टारनि नाथाय सोरनि थाखाय फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो जोबजासिम अब्लासो नोंथांमोना मिथिगोन दा बेहाय फैनाय लोगो लोगो अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो इन्टारफेस ओमफ्राय 21 मेनि आपडेटखौ नायबानो जाबाय बेवहाय दङ नोंथांमोना नुनो मोनदों नटिसखौ दा जों गोबाव खालामालासिनो डाइरेक्ट नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेशन बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन आरो फैदोंमोन नोंथांमोना नुनो मोनदों 21 मेआव फैदों आरो बियो आपडेटआ ओमफ्राय नायोबा बे फर्म साबमिशन फर एमए एमएससी एमकम एमबिए एमसीए फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेशन 2020 आव जानो गोनांमोन दा बेनिनो फर्म फिलआप खालामनायनि फैबाय माने एग्जामा जासिगोन दा नोंथांमोना बेनिखायनो अनलाइन फर्म फिलआप खालामनांसिगोन जायफोरा पिजि लेभेलाव सेमिस्टार खालामगासिनो दं नोंथांमोना रेगुलार कर्सनि थाखाय आरो बियो नोंथांमोना नायना लादो आरो बेनि पर्टेला दायो एक्टिभ जाबाय 24 मेनिफ्राय आरो लास्ट डेटआ 6 जुनसिम थाहैगोन नोंथांमोना बिनि गेजेराव एप्लाइखौ खालामदो ओमफ्राय नोंथांमोना माने फर्म साबमिटखौ खालामदो आरो बेनिफ्राय पेमेन्ट दाननायनिया 8 सिम थाहैगोन 8 जुनसिम नोंथांमोना बिनि गेजेराव गासैखौबो खालामना लादो बिनिफ्राय पर्टेलनि लिंकआ जाहैबाय नैबेवहाय दङ दा बे जाबाय लोगोफोर www.bduexam.in बेवहाय खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना स्केन फट'ग्राफ हरनांगोननो बेनो जाबाय 50 किबि साइज खालामनांगोन बेनिफ्राय नैबेहाय दङ माखासे नोंथांमोना नुनो मोनदों सिगनेचारा 20 किबि साइज जानांगोन दा बेनिफ्राय साबजेक्टआ दङ जेरै बेहाय एसामिस बड' कमार्स इकनमिक्स एडुकेसन इंलिश हिस्टरि मेथामेटिक्स पलिटिकेल बेफोरबायदि दङ नोंथांमोना फिसखौ नायदिनै 950 दङ बेनिफ्राय प्रेक्टिकेल दङ प्रेक्टिकेल फिसआ 350 बेहाय माखासे नोंथांमोना साइन्सनि बा प्रेक्टिकेल फिस होनांगोन बेहाय दङ 350 दा बेहाय नायनो टटेल एमाउन्टआ 950 ओमफ्राय बिथिंहाय दङ 1300 दङ नोंथांमोना बेखौहाय खालामना लानांगोन अनलाइनबो खालामनो हागोन बा नोंथांमोना SBI जों खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों दा बेहाय दङ पेमेन्टखौ नोंथांमोना SBI कालेक्ट नोंथांमोना SBI कालेक्ट माने बेहाय SBI कालेक्ट एस दा लिंक प्रभाइड माने SBI नि लिंक होनाय दङ आरोना नोंथांमोना बेहाय अनलाइन दानबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नायोब्ला नोंथांमोना नायदो माखासे इनस्ट्राक्शन्स मोनगोन बेखौ डाउनलड खालामना लादो डिसक्रिपसनाव दङ लिंकआ लोगोफोर दा बेनिसिम लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन पिजि लेभेलनि आरो इउजि लेभेलनि फैथ'वाखै जेब्ला मोनगोन आं नोंथांमोननो होगोन आपडेटखौ बेनिखायनो नोंथांमोना चेनेलावहाय भिजिट खालामबाय थाबानो जाबाय लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन